Saturday na mato. Sonali ya saसे langku मानसिनो ना Sonali लांसिदा सासे wan माने साथामजोंहाय गारि लायनो ओंखारदों आरो ना बांद्राय फसायलाय लाङा ओमफ्राय सालायनो लोगोफोर थाइजौआ थाइब्रै गाहाम सिरिबायनो अननायखा एफा मोजां थाइजौआनो फिथाइयानो गैखाया एसेल' गोजौनियासो जिजोब ओमफ्राय एसेल'सै आरो ना नै थाइनै थाइथामल'सै फिथाइयानो गैला लोगोफोरनो थाइनै थाइथामल'सै गैया एसेल' थाइखादोंमोन ओइयो थाइसेनियाव थाइसे इमान बुरजा गोलैनानै लोगोआव थाबावनोसै नै फिथाइयानो गैया थाइब्रै थाइबाल'खामोन सेस लस हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो जोङो माने साथामजोंहाय गारि लायनो ओंखारदों आरो ना थांनोसै लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय सब रेडि खालामजोबखानाय मैयानो गारिखौ नैबावबो दोनलांगोन आंखौलाय दाबा दोनलांजाया गथ'फोरा बारा थिनोमोन दायो थांबाय थानाय लोगोफोर गारिखौ बेयाव गालांगोनसो जोङो बाइकखौ लाङा बेयाव हाब्रु दं नालाय लामाया ओंखारमोन आं बेखायनो फैजागौमोन होनदोंमोन लाबोथारबाय ओंखारगौ गालांसै बास स्टेन्डआवहाय ओमफ्राय टट'जों थांनोसै आरो ना दाहाय लाबोनोसै नायलांबाय थाबानो जाबाय लोगो दोनबोनबाय नै बास स्टेन्ड बास स्टेन्ड मोनफैबाय नै लोगोफोर बाइकआ नै इयाव दोनथ'बाय दायो फैगौ ओइलाय शंकर फैलाय फैयो बोरै फैयो दायो थांनोसै नै टट'आबो फैबाय लोंहोगोन टट'आ टट'सिम थाङा Askatnya tutup dulu kan ya. Itu Scooty pakai kalau na. Udah. Jadi yang jadi daya. Daya dari. Gitu langsung yang mana sana ya. Gitu aku udah nomor video. Kalau jadi na. Foto kakak bayi daya itu nggak ada na. Angkasnya dong. Tadi daya. Lana ini bisa tangna ini kalau di ada. Sonali ko ang hanbay hato do nang helmet ko nalay gidi box na gidi box mana helmet box dong nalay manday kaya nga halang do na bundu man Sonali ko halang thara na na thangmay thani bidi bla ko na lang ma thaban sabay मोनफैबाय नै लोगोफोर रुम दसे थाथ'नो हे एखाने नै खुलिफैबाय आरोना फैबाय मानसियाहाय ओमफ्राय रेडि खालामनानै हरसिगोन मैयानो माबा लांखादों रेडि खालामखानायसो खोमा बेनोथ' बैलाय बेयाव लांदोंना मैया कानेक्सन खालामबायना सन माया नैबे खालाराव होनदोंमोन गोजा जानो आं बारा औ बेखायनो फसायाखै आं ओमफ्राय नैखौबा कालारा एसेल' नालाय ब्लेकआ बांसिन ओमफ्राय गोथाङा एसेल' नालाय बेनि थाखायनो दिनै बन्द' ना शरुमा ओमफ्राय जोंनि थाखायसो खुलिना हरदों आरोना एक्टिभाया मोजां औ मोजाङा ओमफ्राय आं बांद्राय फसायलाय लाङा ओमफ्राय बांद्राय फसायाखै आङो रेडि खालामनानै लांगासिनो दं लोगोफोर रेडि जोबखा मैया रेडि खालामखादों बिसोरो ओमफ्राय माबाफोर लागायनांगौ हेलमेट बेखौ बर'नानै औ नायहैनि दे र' हेलमेटखौ खुलबार पाइना हेलमेटा दिखि होदे खुलखौ दुईटा एकै कलर ना आलदा सबगিলা एकै ना गासिबो एकै ने आलदा कालार नाय ना खालाय सबगিলা एकै गोसोम मोजां ना मोजां शोरुमजों मोनफानायासो मोजां जायो ना आङो सेदे सेना दोनदो मोनसे गाननोसै मोनसे थादोंसै ना बे थादोंसै हौवाखौ ला माथो जानाय न'आव सोनानै दोनफिननांगौ बैलाय गाहायाव सोनानै दोनसै दा डेल्टा कত दिছে
दाना 4 लिटार खाइलु ना क'क्राझारावहाय फुल थिंखिमोन आरोना हेलमेट मोननो एखे प्राइसआवनो जों दाख्लै सोङैनियावहाय ओमफ्राय माने बेयावहाय 1 लिटारल' हरगोन थावखौनो 2 लिटार बिथाबबाय थादोंमोन आं हरा आधा लिटारल' हरनो नागिरबावो मा होननो दाख्लै जे जों क'क्राझार थांदोंमोनहाय हस्टेलाव थांबा नायबोदोंमोन आरोना ओमफ्राय सेम प्राइस आरोना सेम नैबावथ' एसे बारासिन होनदोंमोन खमायनानैसो क'क्राझारनिजों एखे जादों ओमफ्राय फुल थिंखि हेलमेट मोननै बिदिनोमोन आरोना ओमफ्राय दा बेयाव खेबसे माने प्राइसआथ' सेम जाबाय क'क्राझारनिया खमाया आरोना ओमफ्राय थावा 1 लिटारल' आरोना हेलमेटआ मोननैयानो थावखौ 4 लिटारा गैया लस जाबाय जेबो नंला लोगोफोर माथो होनबावनो आरोना स' रेडि खालामनानै लांगासिनो दं दा देखायगोन दे थाव सोनानै हरबाय लोगोफोर 1 लिटार এটা একবার খুলে দেখাতো এই টিকিটা এটা কি বাটা হ্যাঁ এই যে অফ আছে না হ্যাঁ এই যে একবার দিলে অন সিট খুলবে উপরে অয়েল উপরে আচ্ছা আর এই যে নিচে ডাবলে সিট খুলবে কাগজ এক কাগজটা একবার দেখতে হবে এই সিস্টেমটা আমি বেশি চলাই না অন্যগুলা জানে এখন সিস্টেমটা এরকম হয়ে গেছে নাঙা হ্যাঁ নাঙা নইলে রাখে এইটো কি নাম দিব নালাগে নেকি না এটা লাগে খেয়ে গেছে আং আধার কার্ড হোকাদोंमोन লাগে না কই আশা লিখি নাই ওই আশা লিখছি লাগে না এই যে ইন্স্যুরেন্স কয় বছর 5 বছর 1 বছর এসে থাকবো 4 বছর 1 বছর 5 বছর এই দাম 5 বছর বলে না গিয়ে আরে ও মেলা বারো থাকলো রে আমরা बारा थाङोब्रा बिसोर लाखागोन ना बाराखौलाय र'दै लोगोफोरा गारिखौ एसे सालायनायदो एसे बर'नानै डेकोरेसन जा सला रावगे साला बारखौ र'ना र'दा ओंखारथ'ना आं ओंखारनायखौ माबागोन दे सालायनायदों एसे सालायनायदोंसो ना अल्प टेस्ट करे आसुगो एसे सालायहैनाय नायदोंसै सालायलांबाय ओइथिंजाय सालायहैनायथोंसै एसे सालायनायहैबाय आरोना बोरायाहाय एसे सालायलायनानै फैथोंसै दिनै बन्द'मोन नालाय श'रुमाहाय ओमफ्रायो जोंनि थाखायसो खुलिखानानै मैया सेटारडेआवहाय फैसा गासैबो होजोबखाबाय थारमाने मानि थाखाय लाङाखै होनब्ला मैया सेटारडे सुनिबारावहाय हामा होननानैहाय लहा जिनिसखौ सोनो हामा होननानै लाङाखै आरोना ओंखायनो दिनै सानडेआव लांनानै फुजा खालामहैनोसै न'आवहाय एसेनो आरोना स' फैग्रोथोंसै र' बोराया ओमफ्राय थांनोसै मोजां मोजां आरो एक्टिभाबो दंमोन ओमफ्राय आं बांद्राय लुक्सखौ फसाया आरोना एक्टिभानिखौहाय बांद्राय फसाया आङो लुक्सखौहाय बेनि थाखायनो लायाखै बेखौ नङाबालाय एखे बिदिनो प्राइसआ एसेल' बारा गोलैयो आरोना इसिबां मानि हाइ फाइ दाम नङा आरो एसे बारा गोलैयो नैबेनिफ्राय डिअनिफ्राय र'दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर नै लोगोफोर सनातन थाखो हा ताले हा थेंक इउ हा आसोन औ नोंखौ सिनायखायो माला रेसपेक्ट दं होननानै रेसपेक्ट दं होनना सिनायखायो नोंखौ जों थांसै लोगोफोरा गाखोनोसै ना Yes. So थांनोसै लोगोफोर दायो जों गारिया लाबाय स' लोगोफोर दायो थांनोसै गारिखौ मोनबाय दा हेपि ना सनालि खुसि नुगोना नङा लोगोफोर दायो बास स्टेन्ड newscootyजों बास स्टेन्ड मोनफैबाय बाइकआबो बैयाव दङ बाइकआ सालायदो स्कुटि आंनो हरदो एबार बास स्टेन्डनिफ्राय
Labwbai नै गोदाना स्कुटि गोदाना बेनो जोंना बेना शोरूमनिफ्राय डाइरेक्ट लाबोनाय नै बेनो आदा मानुसा गारि बायबानो हाया जाहैबाय पहिला बैयाव दङमोन नै न'आव लाबोबाय लोगोफोर एसे सुनानै फुजा होनो नागिरदों प्लास्टिकसो नै बाबी आंखौ नायलाय औ दे थाथोंसै थाख्ला बुरि मोजां सानालै गारिया एसे सुस्रदोंब्रा मामि लोंबायसो हनै दैखौनो गोदान ना गारि गोदानखौ सुस्रनांगौनो एसे लायबाव दैया एसे फुगारना होनि र' दे बेखौ आं जेराव मिलायो बेलाय बे ओरै माला गानो र' ओरै सोगोदो दे सनालि हगार गिदिरखौ लाबोसिनो नांगौ सारदादों ना माथो सिटखौ खुलिनांगौसोमोन दे माथो नै खेवजा जाफिनसिगोन सिटखौ खुलिना माने नोंबो ओरै खालायनानै हमनानै बे गारियाव ओरै फोराननानै खुलुमदो मोजां फुजा खालामदों गारियाव फोराननानै खुलुमदो बै ओरै खोसोसिनदो राउन्ड खालाम गिदिंदो नोंनिसो गारि नालाय नोंसो गिदिंखानांगौ नै आंना फंबाया बानायबावनांगौ मा बेलाय मा खर'खौलाय मानो बिदि खालामनांगौ नोजोर नाङैनि खांबावोसो माथो लागायबानो खाङो माथो बे माबा खम होग्रा सोरबा सावग्रा आं होग्रा खरबुदा खम जग होग्रायावहायसो होयो बन लगायनायाव ओमफ्राय बे माबा सियाव दोनग्रा खरबुदा नङा होनलाय नोंसोरसो अन खालामदो हन बाजाना अन खालामदो हना दामबोदो सानांलाया ओइ टायाराव खांबासो दङ रा
साफ्रे नांलायलायब्रा साफ्रे नाङाथ' नै दे गाबोन दे आरो स्टेन थिखोबा स्टेन गाहायाव दोनबा जाया सेन्सार गोनांसो दे स्टेना खोलैदो होनबानो नै बन्द जाबाय गारियानो दे टप मडेलसो टप मडेल खालि मा टप मडेलाव जों एबिसखौ लायासै मानोना बैयो किक लिभार गैयिखायनो लायासै बेखौहाय बेजों बैजों मोननैबो टप आरोखि ना मोननैबो टप मडेल खालि बैना बेटारि गोनां किक लिभार गैयै माने बेना किक दङ किक गैयैखौ स्कुटिखौ लानानै लाब गैया गाज्रि जायो बेटारि सेटारि जोबा माबा गारि सोरनि ओइ सोरनालै सोरनि गारि गावनि बावसोनो संगालिया दे जाबाय जाबाय Nah, bunda kalam dah sih. Hei, lah, besu sabi jeng susun dah kalam, besu kalam. Biasa ya nih, bah. Ini baik kamu. Baik di mana dengan mana? Bibi yang sah kayak sabi jeng sah kayak. Bini bibi eris tak kalam nanti sudah berubat apa beza ya? Sistem dong. Iya. Soalnya Puja Hwbai Jahwibai, ompaya जोङो बेरायहैनो नागिरदों नालाय ओमफ्राय बोरायासो गारिखौ लानानै थांब्रबलायबाय आरोना गारि गोदानखौ गावहा सालायनो लुबैदोंनो गावहासो बेरायनो लांगोरबाय दा दसे थानानै थांदो होननानै दाबो फैया बेसनोसै आखाया बोरैबा जाजोब्बाय दहाय माबा प्रसाद हानानैहाय गोसोम गोसोम जाजोब्बाय गासिबोफ्रा निम्बु फुरबासो मोजां जासिगोन आरोना नांला फुबाय थाला आङो गरमथार बिरादनो ओंखायनो फांखायाव दसे जिरायबाय ओमफ्राय दाउदै रुदों आं दाउदै रुनानै गालांनोसै बोरायनो जोंथ' न'आव ओंखाम जानाय नङा नालाय गारि गोदानजों बेरायहैनो नागिरदों आरोना जोङो लोगोफोर दायो स' लोगोफोर खस्थ' मस्थ' लाग'नो हाबाय बेनोसै आरोना स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर जा गरम दसे रेस्ट लानो फिथर जासोगारदों बिरादनो मोखांफोरा नायजाला भिडिअबो दिनै आपल'ड खालामथारनो सानदोंमोन आं मा जायो नायनोसै 1 hour later नै जोंना आब'नि फिसाजोआ बेवाइनि आरोना सराइबिलनि सासे दंबावो जावजासो लोगोफोर देखायथ'ला मानसिफोर दङ बेखायनो भिडिअ बानायथ'ला आङो इया देखायनि आरो जायगाफोरा बिराद मोजां थान्दानो बार नाङो थाख्ला बुरै आगैखौ लांसै दे बेखौ दे लाङो हनै अबाया हनै गोलैहोजोब्बाय ओंखाम खालायखौ खोख्लैजोब्बाय आब' अमाया ओंखाम खालायखौ खोख्लैजोब्बाय आदार उखैबायमोन दानो खोख्लैजोब्बाय बाल्थिंनिखौ सेसनो अमाया जा मोजाङै थिंजाय बागान बैसोर बे बेवाइमोननि बे हाया आगोल दैया बेजों फैदोंमोन खुरखा लांजोब्बायमोन दासो एसे आराम गारिखौनो सालायनो गिबावोसो नै आं बिदि माथावरियाव गिथावथावनो आखाया जि मावोना आंना एसे गोबाव जाबाय जों सफैनाया लोगोफोर ओंखाम जाखांबावबायसो जोंना होनालै गेलेया आगैजों गेलेदो लाङा आगैखौ लांसै दे जोंहा लाङो आगैखौ लाङो सराइबिलाव आरोना लोगोफोर बे बाजार खाथि ओरै बाजारनि ओरै फैथारनांगौ गारि सालायबाय नालाय आङो भिडिअबो बानायनो मोनासै दे लोगोफोर मुदुफुल बिबारा हनै बाथोन जानो बिराद मोजां जागोन बे आगै उन्दैया गेलेनो रोङाना जानोफोर आराम मोनथारदोंना सोना गेलेनो आगैया नायदों नोंखौ नों गस्लाखौ नायदों आगैया लानो रोङाना गारोसो गिनि सानो नामा आरोना सानै जावजा नालाय एखे नैबेहा गिनि सा ओमफ्राय सासेया गिनि दहाय आं बामदोंमोन सासे सनालिया लोगोफोर
लोगोफोरजोंनो गेलेया जाम्बिया लाजिनानै ओमफ्राय दाबो फैयाखैबा जोंना सनालिया आगैखौ बामदों मालाय बामनो हादों गोलैगोन दे बिबि बामनाया नुवाखै सनालिया सासे लांखुमानोसैनो ना सनालि लांसै दा सासे वान आइ लोखि सना नानिया बेरायनो लुबैदों सनालिया बेरायनो लुबैदों लांसै दा बेखौ लांसै दा आगैखौ सनालि बेखौनो लांसै दा आगैखौ लांसै दा लाङोनो दायो सनालिया फसायदों दहाय लाङा होनथारदों बेरायनो लुगैदों गिनिसाया ना गिनिसा जुखाम खाफैदों नै आबौमोननि बारियावहाय फान्थावबो दंबावोसो नै ना गोरलै रा जुखाम खागोन दे जोंना बानलुबो दोना न'निया एसे थायदों गोरा जाजोब्बायना खादों नै र' बिगुर गुफुरनि गोरलै फेंखा रज'देरलायलायनाय दंदेरो नै बिदा जाजायोना जाजाया जाखो फेंखाया फैथाराखै दाख्लै नुदोंमोन आं बाजारावहाय बानलुआबो नै मोजां थायदों गोलावनो मेरला इन्दिया मेरला दंथ' आरो बानलु फिथाइया एफानो बागान खानि र' बानलु फिथाइखौबो राबायथ' गोरा दं